बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातीय संगठना जातीयताबादि संगठना खुनु प्रकारे इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा। दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिचुएसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन? खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट दे। भिडिअखौ नोंथांमोना नायनानै ला, अब्लानो बुजिलांगोन आरो। दा एमएलए रबिराम नार्जारी सार, थामहिनबा दानि बिटिसिनि इएम एमएलए रबिराम नार्जारी सार बिथाङा गोबां बाथ्रा बुंफुनानै होदों आरो। जाथि दानोब्ला आफादफोरा माबायदि जानांगौ, जाथिखौ माबायदियै दानो हायो, आरो जोंनि गोनांथिफोरखौ सुफुंनोब्ला जाथिनि आफादफोरा माबायदि जानांगौ, बेफोरखौ दिनै गोबां बाथ्राजों बुंफ्रुदों आरो। दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों लोगोफोर, दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां आफादफोर दं, नाथाय माखासे आफादफ्रानो राजनितिक हान्जाजों बोनजानानै दिनैहाय माने लेथेर फेथेर जानायखौ जों नुबोदों आरो। दा बेजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै सोंखारिनो गोनां जायो। दा बिथांमोना दिनै जाथि दानायनि, हारि दानायनि गोबां बाथ्रा बुङो। दा दिनै जाथि दानोब्ला, हारि दानोब्ला बिथांमोननो माने रावबो आफादफोरखौनो नाङा। थारमानि गावसोर जाय आफादफोरखौ मोजां मोनो आरो जाय आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोनहा माने गोसो बायदि बाहायनो हायो, गावसिनि आफाखौ सिङाव बा आथिं सिङाव दोननानै बै आफादनि दैदेनगिरिफोरखौ बाहायनो हायो, बै आफादफोरखौसो दिनै बिथांमोनहा लानानै जाथि दानायनि माने बाथ्राफोरखौ बुङो आरो गावसिनाव माने गावसिनि आफादाव माने आजावनानै लायो आरो। जेब्लानाखि बिथांमोनहा जुरिजेननायनिफ्रायनो आन्दलन खालामदोंमोन, अब्लानिफ्रायनो बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ मा रोखोमै फोजोबस्रांनो हागोन आरो बिपिएफ दोलोआ मा राजखान्थि बाहायोब्ला बिपिएफ दोलोआ जोबलांगोन, बैफोरबायदि सानै बिथांमोना दिनैसिम माने खामानि मावबोबाय थानायखौ जों नुदों आरो। दा गोलाव बाथ्रा बुंला, दा दिनैनि भिडिअआ बिराद इम्पर्टेन्ट आरो बुजिनानै ला। आरो जायफोर अहंखार दोलो, थारमानि प्रमद बन्दु बिथांमोननि दोलो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दिपेन बर' आरो सोरबा दैदेनगिरि बिथांमोना बे भिडिअखौ नायनानै लायोबा एसेब्लाबो बुजिगोन। थारैनो जाथि दानांगौबा नोंथांमोना मा खामानि मावनांगोन आरो मा सोलोंनांगौ गोनां दं, बिनि फारसे गोबां बाथ्रा बुंनाय जादों आरो। दा दिनै जाथि दानायनि बाथ्रा बुङो बिथांमोनहा, आरो बिदिनो दिनै अहंखार हिसाबै बिथांमोना गोबां खामानि मावबोबाय थादों। रायजो राजाफोरखौ थगायनायनिफ्राय लानानै ओमफ्राय बिपिएफ दोलोफोरखौ सिंजों सिं फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र खालामनानै बिथांमोना दिनै जुजिबोबाय थादों। दा फैनानै नै दाखालिसो समाव नुबाय माने बे आफादफोरखौ रावबो मोजां मोनला आरो बिथांमोना जाथि दानो हाला होननाय मोनसे आफाद होननानै दिनै फोरमान जाबाय आरो। दा दिनै बिथांमोना जाथि दानाय, हारि दानायनि बाथ्रा बुङो, नाथाय बिथांमोना जाथिनि, हारिनि मोनसेबो माने सिन्था खालामनो रोङै आफादफोरसो होननानै जों दिनै साननो हायो लोगोफोर। दा दिनै जाथि दानाय, हारि दानायनि बुंग्रा दैदेनगिरिफ्रा सोरनिबा आथिं सिङाव थानानै खामानि मावब्ला बे जोंनि हारिया थारैनो मोजाङै माने रैखाथि जागोन दा रायजोफोर, जों बेखौ दिनै साननांगोन आरो। दा दिनै गोबां बाथ्रा सावरायला। दा दिनै बिथांमोना सोरखौबा फोजोबनो नाजानाय, सोरखौबा गाज्रि रोखोमै माने एकदम सिलिंखार खालामनो नागिरनाय, बैफोरबायदि अहंखार गोसोजों खामानि मावबोनानै दिनै फाइनालि बिथांमोनहा माने गावसिनि दोलोफ्रानो दिनै थेर बेथेर आरो जोबलांनायनि लामायाव फैबाय लोगोफोर। जायफोर थाफाना खामानि मावगोन बेबो इटसेल्फ डिसपुटेड जागोन। आरो बेबायदियाव आं सानो बेबायदि डिसपुटेड कन्ट्रभार्सियेल जगतआव बिदि मेटाराव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि साहित्य सभाफोर बायदि माने बर'नि आगोमा जातीय संगठना जातीयताबादि संगठना खुनु प्रकारे इनभल्भ जानानै खामानि मावनाया बे वाइस नङा। दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, साहित्य सभायानो होन, जोंनि गुबुन पार्टिफ्राव, संगठनफ्राव माने खामानि मावनाय मोनफ्रोमबो माने माबाजों आफादफोरजों सोमोन्दो थानाय
साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ लाफानानैसो जों जाथि दानायनि खामानिखौ मावनांगोन। इउपिपिएलआवल' थानाय बर'फोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथि दानो हानाय नङा। बिपिएफजों थाफानाय बर' मानसिफोरखौबो लाफानानैसो बर' जाथि दानायनि बा बर'फोरनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय बिथांमोनहा मोनसे खामानि मावनो हागोन। बिपिएफआव थानाय बर'खौबो नांगौ, इउपिपिएलआव थानाय बर'खौबो नांगौब्ला होमब्ला बेजोंसो जुदि जाथि दानो हानायनि खामानिखौ फिउचाराव मावनो हालांगोनब्ला होमबा नोङो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों थाफानानै खामानि मावोब्ला नोङो बै जाय पार्टिजों नों गैया बेजों थानाय बर'फोरखौ आंनो नाङा, आंनि जाथि दानायाव बिसोरनि दरखार गैया होननाय बायदि बे अट'मेटिकेलि माने बुजिनानै लानो गोनां मोनसे बाथ्रा जागोन। दा बेखायनो बर'फोरखौ गावसोरनिफ्राय खौसे खालामनांगौनि दायथ' लानांगौ संगठनफ्रा। बे एबसुल' नङा, एबसु बायदि गुबुन संगठनफोर दङब्लाबो बिथांमोनहा बेबायदि खुनु बबेबा मोनसे राजनिति दोलोजों गले गले थाफानानै खामानि मावनाया बियो थारैनो बर' जाथिनि जाथि दानायनि जे मिशन भिजन आरो माने बड'स अफ दि वर्ल्ड इउनाइट होननाय जे मोनसे बड'फानि जे मुल मोन्थोर, बे मुल मोन्थोराव माने गाज्रि रोखोमै मोनसे आघात खालामनाय जागोन आरो बेनि हेंथायै थांनाय जागोन। बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन जे पलिटिक्सआव देरहानायबो थागोन, जेननायबो थागोन। जेननाय दिनै अबस्थायाव फैदों इउपिपिएलआ, दिनै इउपिपिएलजों बिथांमोनहा इलेक्सनाव खामानि मावफानानै जेनफानो गोनां जानाया दुलाराय बर' फरायसा आफादनिनो जेननाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेननाय होननाय बे माबायाव अबस्थायाव सिचुवेसनाव भुगिनानै थानो गोनां जायोबा जाथि दानायनि खामानिखौ बिथांमोनहा माबोरै मावनो हागोन? आरो बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा बयबो मोनफ्रोमबो थाखोनि मोनफ्रोमबो आफादफ्राव दल संगठनफ्राव थानाय रायजो राजाफ्रा गोरलैयै नाजावनानै लानाया माने एथ' सहज जानाय नङा। बेखायनो आं सानो बिथांमोनहा राजनितिनिफ्राय गोजानाव थानानै राजनितिखौ राजनितिक नेताफोरनो हगारना होनानै बिथांमोननि गेजेराव बिथांमोनहा बोरै मावलाङो पलिटिकेल मेनफोरनो हगारनानै होनानै गावसोर बेनिफ्राय गोजानाव थानानै खामानि मावनांगौ, जाथिनि खामानि मावनांगौ आरो जाथिखौ खौसे खालामनायनिसो खामानि मावनांगौ। बबेजोंबा थाफानानै पार्सियेलि खामानि मावनाया थिग नङा। दा बिथांमोनहा आन्दलननि जे बाथ्रा बुंदों, आं सानो आन्दलननि बाथ्राखौ एथ' हाखु दाखुयै बिथांमोनहा नैबे समाव खालामोबा रायजोफोरनि खिन्थु सापर्ट मोननाय नङा। खमसे खम दा मोनसे नैबे गोदान गभर्नमेन्ट फैसिगोन, गोदान गभर्नमेन्टखौ बिटिसिनि गोदान गभर्नमेन्टखौ गावसोरनि बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि, बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि, बबेखौ खालामजायो बबेखौ खालामजाया बेखौ मावनो थाखाय मोनसे टाइम पेरियडखौ दानि गभर्नमेन्टनो बिथांमोनहा होनांगौ। नुबाय जे दानि गभर्नमेन्टआ बिटिआर एकर्डनि मावथावथाव दफाफोरखौ गोरलैयै मावनो हानाय दफाफोरखौबो मावनानै होनो बिथांमोनहा गोसो गैया बा मावाखिसै। बेबायदि जुदि लाङो दिङो बा गारनानै दोननाय अबस्था नुयोबा बावहाय गभर्नमेन्टनि दायित्वखौ गभर्नमेन्टखौ बुजिहोनो थाखाय बेबायदि सोमावसारनाय हाबाफारि लाहैनाय मानाया बेयो बै समावहाय सिन्था खालामहैयोबा मोजां। नैबे समाव दानो बिथांमोनहा सोमावसारनायनि बाथ्राखौ जुदि बुङोबा बे गोरोन्थि जागोन आरो बे पलिसि स्ट्रेटेजियाव माने मोनसे बिथांमोननि रं जायोब्ला, गोरोन्थि जायोब्ला आरो रायजो राजाफ्रा बेवहाय सापर्ट होनाय नङा। आरो उइदाउट पिपुल सापर्ट, without the involvement of the public in the movement launched by the All Bodo Students Union, it will not be a successful movement. गतिके बेबायदि फैलारनि मुभमेन्टखौ बिथांमोनहा जाहाथे खालामा, बेनि थाखाय पुनर बिसार जाहाथे खालामो, गोदानै मोनसे बिथांमोनहा रिथिंकिं खालामो, आं बिथांमोनखौ खावलायगोन।